स' दायो आं बाहेराव ओंखारबोलायदों बेनिफ्राय एसे गोजान जायो जोंनिफ्राय 22 किल'मिटार जागोन थांलाय फैलाय 40नि आप जागोन आरोना जेखिजाया बेनिफ्राय नै बाइकआ दिनै एसे सुपार स्प्लेन्डार 5 गियार दं बेयो गोदान मडेल दै आगोलनि गोदान बेयो आगोलाव 4 गियारल' थायोमोन खिन्थु आजिखालिनि गोदानफ्रा 5 गियारहालागै थायो दा आं हावराघाट होनना बुंनाया माने जोंनि कार्बि आंलंनि बर्डार जायो माने गेजेराव मोनसे दैमा दं बेखौ बारबाथाय नगां एरिया गोलैगोन माने नगां डिस्ट्रिक्ट गोलैगोन आरो बेजाय दैमा बारनानै जोंनि कार्बि आंलं बे टाउना मोनसे जायगायावनो मोननै डिस्ट्रिक्टनि गोलैखायो आरोना बे जायगायाव फैनायनि मेन कारना जाबाय जोङो दा बेंकआव फैदों खिन्थु आङो दा बेंकसिम थांनो हागोन भिडिअआ नाथाय बेंक सिङाव भिडिअ लानो मोना बेयो माने लिरनाय थाखायो जुदि बेंक सिङाव भिडिअ लाबाथाय फाइन दं आरोना गोबांनो दायो जों हावराघाट सफैबाय बिनिफ्राय नोंथांमोन आं बुंनानै बेयो नगां आरो कार्बि आंलं डिस्ट्रिक्टनि गेजेर माने बर्डाराव जायो स' जुदि राइट साइडै नैबेजाय थांबाथाय नगां मोनगोन ससेयावनो ओमफ्राय बेखिनिया कार्बि आंलं माने मोनसे टाउनानो मोननै डिस्ट्रिक्ट गरम समाव खुसेर बिदै लोंनांगौ बिराद मोजां नाङो आरोना नोंथांमोना ट्राइ खालामनाय मालाबा बेनिफ्राय नै बेजाय बेंकआ बेजाय साइडआव हाबनांगौ जों दा बेंकआव फैदोंना बे साइडआव हाबलांबाय थाबानो एसे खना जायो दै स्टेट बेंकआ दायो आं बेंक सिङाव हाबनानै फैखांबाय बेनिफ्राय बेंक सिङाव भिडिअ लानो मोना दै माने भिडिअ लाबाथाय बेयाव फाइन दं आरोना नोंथाङा बोरैबा जेलबो थांनो हानाय जुदि सिङाव भिडिअ लायोबा बेनिखायनो आङो सिङाव लादिया बाहेराव फैनानै दा जिरायना नेगासिनो दं सासेखौ सासेया एकाउन्ट ब्लक जादोंनो बेखौ बानायदों बेनिफ्राय आंबो 4 घन्टासो जाबाय बे सिङाव हाबनानै माने आं बालायलांबाय बेनिखायनो बाहेराव फैनानै आं जिरायना दंमोन बेनिफ्राय सोरखौबा आं बुंनानै खानि बेंक सिङाव फट' आरो भिडिअ मालाबाबो खेबनाङा सिङाव हाबबाथाय बिराद मोनाखाबाय जोङो दहाय फुङावनो फैदोंमोन बेनिफ्राय 3 घन्टासे बेयाव खामानि मावबाय ओमफ्राय बेंकनि खामानिया थाब जोबाना मोनसेबा मोनसे मावबाय थायो दा जोङो फैगासिनो दं सानैजों नर्थ साइडआव एसे गोजानानो जायो 20 किल'मिटार बारो आरोना बेनिफ्राय थांलाय फैलाय दहायनो बुंखाबाय आं 40नि गोजौआव जायो दिनै आं फुं समावनो माने सान ओंखारा सायावनो सिखारदों बेनिफ्राय गोजौआव नायबाय आं गासैबो बिलाइफोरा रोदोमजोब्बाय आरोना बैसागु सफैथारबाय नालाय दा साननैसोनि गेजेरावनो फुं समावनो सिखारनानै बार जाहैदोंसै दिनै थाबनो लांदां जायगा मोनसे दं बेयाव जोबोर बार नाङो गामिनि दिनै फुङावनो सिखारनानै फैबाय जोङो लामायाव फैदों गामिनिनो गामि गेजेर जायो बेनिफ्राय बेजाय टार्निं लानानै बे जोंनिनो गामि बेनिफ्राय आरो बेखौथ' सिनायखायो इन्जिनियारिं हस्पिटाल आरो बेजाय सिदा थांबाथाय जोंनि आरोना ओमफ्राय बाइकजों फैदों ओरैनो बेरायनो मैया सुदोंमोन दिनै दा जोंहो र' थाव फोननानै बाइकखौ जों खालामगोन पुरानो फुङाव सिखारनानै रायलायबाथाय एसे भइसआ बोरैबा जायो बोरैबा उन्दुनो ओंखारनाय माने गन्थंजोंसो फैनाय बायदि मोनो भइसखौनो बोरैबा नाङो ओमफ्राय बेलासियाव ओरैनो सानजौफुफोराव रायलायबाथाय दा दसे थानानै रायलायबाथाय क्लियार जागोन दा माबा बोरैबा गन्थंजों गगा मोननानै रायलायनाय बायदि मोनबाय थायो सामफ्रामबो बेफोरबायदि बयनाबो जाखायोदां ओमफ्राय नै बेखौ आं लाफायो हराव आरो फुङाव आङो मबाइल नायोना सिखारनानै आरो जेखिजाया मबाइल नायनाय टाइमाव आं बेखौ लायो दाखालिबावै लादों ओमफ्राय आगोलनि मोनब्रै मोनबासो दंमोन गासैबो बायजोब्बाय बेनिखायनो आं बेखौ दाखालिबावै आरो गोदान बायफिनदों सानाबो ओंखारबोबाय दा फ्रन्ट केमेराजोंसो आं भिडिअ बानायगासिनो दंना नङाबाथाय सानखौ नुहुरगौमोन बेक केमेराजों बानायबाथाय गासैबो गोथां माइ गायनाय बायदिसो नुहुरबाय बा गोथांबाथाय बिराद मोजां नाङोना जांख्रा जांख्रा बेनि नामा सासेया रितुआथ' गैखायानो नैबेना आरो जांख्रा आरोना ओमफ्राय रितु फैबाथाय आरो रितु साननैसोनि उनाव न'आव फैगोन नामाथाय समबाराव दिनै मा बार बिस्थिबार समबारसिम फैगोन दा दिनै 7 तारिख ना 8 तारिखलै 8 तारिख ना आं टाइम बारखौनो बावगारबाय थायो सानफ्रामबो बार नङा डेटखौ बावगारबाय थायो आरो बारखौ बावगारो सम सम साननैसो जेब्ला गोदान सम मोन ना माने फार्स्ट टाइम फेस केम भिडिअ बानायथारामोन बे समाव माने केमेरायाव फैनो लाजिथारोमोन आरोना बिरादनो बेनिफ्राय एक्सपिरियेन्सबो गैया नाथाय दा आङो नाय इसेबांखिनि आङो केमेरायाव सानसेबो ओंखारफेरै मानसिया बेसेबां ब्लग भिडिअ बानायगासिनो आरोना दा ओरैनो नर्मेल हक आं प्रफेसनेल टाइपनिबाबो गोजानाव
जायगायाव थानानै मालाबाबो प्रफेसनेल टाइपनि ब्लग भिडिअ बानायनो हाया आं बेखौ बुंखायो। बेनिफ्राय नों जेब्ला गोजान गोजान गिदिंगोन ना होमबासो माने नोंनि ब्लग भिडिअआ एसे प्रफेसनेल टाइपनि जागोन आरो मोजां जागोन। बेनो आरो मेन खोथाया। बेनिखायनो आङो आंनि सेकेन्ड चेनेलखौ आङो प्रफेसनेल टाइपआवसो दोनदों। माने जेब्ला आं एसे जायगा बेरायगोन अब्लासो आं बानायगोन। माने ओरैनो जायगायाव नोङो कन्टेन्ट मोजां मोना। ओमफ्राय दस्रा जायगायाव थांबाथाय नों मिन्थियै जायगायाव थांबाथाय कन्टेन्टआ भिडिअआबो मोजां जागोन। ओमफ्राय कन्टेन्टआबो मोजां जागोन बेफोरबायदिनो। आंनि सेकेन्ड चेनेल एक्सट्रा इउटुबार 77 चेनेलनि माने कन्टेन्टआ एसे आलादा। माने आं जायगायाव थानानै बानाया नालाय गोजान गोजान एसेब्लाबो आं न'नि गोजानाव थांनानै बानायो। बेनिखायनो बे चेनेलनि भिउफ्राबो मोजाङै फैयो। माने मानसिफ्रा इन्टारेस्ट मोनो जाय आं जा जेनेबा आं सासे ब्लगार ना आङो जा जायगायाव थांदों बे जायगानि जेबो मिन्थिनो नाङा अब्लासो मानसिफ्रा मोजां नाङो आरो इन्टारेस्ट नांलाङो गावबो भिडिअ बानायनो मोजां नाङो। आं जेबो मिन्थिया बे जायगानि माने बायदिसिना नायलांबाय थागोन आरोना गाव नायनायजों लोगोसे देखायनायजों लोगोसे मानसिफ्राबो नायफाबाय थागोन। बेनिफ्राय आं जा जायगायाव थांदों आं बे जायगायावनो जुदि आं बार बार थांनानै भिडिअ बानायहैबाथाय मानसिफ्रा मोजां नाङा। बेनो आरो मेन प्रफेसनेल टाइपआ आरो नर्मेल टाइपआ जायगायावनो दैलि नों जि मावदों बेखौ मावबाय थाबाथाय माने नोंथांमोनाबो बरिं नांलाङो आरोना एसेब्लाबो। माने बहुत मानसिफ्रानो सोरनिबा मानसिफोरनि भिडिअखौ नायबाय थानो मोजां मोनो खिन्थु गोबां मानसिफ्रानो बेफोरबायदि प्रफेसनेल टाइपनि बानायाबाथाय मोजां मोना। बेनिखायनो आं एक्सट्रा मोनसे प्रफेसनेल टाइपनि बानायना दोनखादों चेनेलखौ। बेनिखायनो आरो बेयो मोनसे जाब्रा टाइपनिलाय माने जाब्रा माने दैलि ब्लग हिसाबै आं बेखौ बानायना लाखादों आरोना। बेनिखायनो दैलि बानायनो गोसोब्लाथाय बानायनो हागोन होननानै। बेनिफ्राय बै नुहुरनाय हाजोआ जोंनिफ्राय 5 किल'मिटारसो गोजान जागोन। बे जायगानिफ्राय थांबाय थाबाथाय गोजाननिफ्राय गोजान जालांगोन। बेनिफ्राय बै जे साइडआव जोंहानि आं खेबसे मोनसे हाजोआव भिडिअ बानायनाया बे जे साइडआव दं दा हाजोखौ नुहुराखै फुंखायनो। जोबनायनि नोंथांमोना मोनसे क्लिप देखायनो नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। माने बे भिडिअनि बिहाइन्ड दा सिन मोनदै माने आं बेखौ लाफादिया बे भिडिअखौ। रेहम मोजां दं सोमाव नाङा मबाइलखौ नैखौ सिदा ला नै बुस्थुखौ सिदा ला रेहम एसे रेहम एसे रेहमबो आखाइखौ लांब गेजेराव हमब जाय ओइ सिदा हम सिदा खालाम गोरै खालाम। बेनिखायनो सासे बाइक सालायनो गोरों लाफानांगौ आरोना नङाबा ओरैनो नों बिराद खस्थ' मोनो मबाइलखौबो मोजां मथे हमनो रोङा उनाव थानानै बिराद सोमावबाय थायो। बिनिफ्राय बाइकबो सालायनो रोङा जों। ओरै हम नै गालाय नै ओरै हम ओरै एसां आखाइखौ गोलाव लांथारनाङाबो बिदि होमब्ला बे ब्लगा नांगोन। दा मा मावदो सोमावनाङा आखाइखौ गोरा लांजोबनाङा नै सिम ओरै ला आखाइखौ एसे ओरै ला मावा जारालाय आं